बुंगासिनो दङ डाइरेक्टबो बुंदों इनडाइरेक्टबो बुंदों आं गोबां बे खोथाफोरखौ खोनानो मोनबाय खिन्थु मा खालामनो नोंनायालाय नंगौ आंहाबो गोसो गैखाथारामोन आरो रोंखाथाराबो आं इन्टारेस्टेडबो नंखाथाराङा जेबो खहाबनाय गैया आंनाव बेफोरबायदि खामानियाव आरो रोंखायाबो मिथियानो बे राजखान्थिनि नालाखौनो आं मिथिया थेवबो मा खालामनो दिनै समानो सौसननानै होबायब्ला आंखौ दिनै नायदो नों सारा बड'लेण्डआव दिनै मोनसे माने सोलायनांगौनि परिबर्तननि मोनसे ध्रुव फैबाय गिलु बालु बार बारबाय बे बारावनो आङो बारफाबोनो गोनां जादों खारन आं मिथिगौ बारनि उल्था थाङोब्लाबो मेगनफ्राव बेंफोर हाबो बेफोरखौबो आं सानबाय आरो फारसेथिं जोंनि बर' हारिनि थैनाय थांनायनि खोथा दङ बेनिखायनो आङो बे माबायाव इउपिपिनि बे बिसायख'थि फोसावदिं मेल आं बाहाय गावनो उइलिंलि आंखौ लेङाखैबो आङो गावनो इन्टारेस्ट लानानै साननानै आङो ओंखारफानांनाय जादों ओंखारफानांदोंसो आङो नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि गभर्नमेन्टखौ मानि थाखाय गाज्रि मोनदों होनना फोरमायगोन गाज्रि मोननायाथ' बेखौथ' आं बुंब्लाथ' जानाय नंला आं बेखौथ' नोंथांमोना खोनागासिनो दं मिडियाजोंबो नुगासिनो दं माबायदि दुर्निथि माबायदि भ्रष्टाचार माबायदि गिनाय अयथाचार सोबख'नाय बायदिसिना नासयनाय बेफोरखौ एकदेक नुगासिनो दं आं बेखौ बरनाय बुंला आरो दिनै नोङो जि बिटिआर सुक्ति खालामनो थांगासिनो दंमोन आन्दलन खालामबोबाय थादोंमोन एनडिपिएफ्रा बेखौथ' बे होबथाबोबाय थादोंमोन सुक्तिखौनो जाहोनो नागिराखैमोन बिराद खायदा बायदा खालामदोंमोन होमब्ला आङो बै जायगायाव बोरै थांनो आरो जेराव बे बुंगासिनो दं दा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आरो आं गभर्नमेन्ट दाफिनोब्ला देरहालाङोब्ला आङो बिटिआर सुक्तिनि मोनसेबो दफाखौ आं मावखाया होननानै बुंखाबाय गथिखे बेजों बोरै सिथाबनो हानाय नङा आरो रावबो सिथाबनाय नङा आरो बयबो दिनै फैजोब्बाय आंथ' बर'सो गुबुन हारिफोरखौबो नायदो बाङालि मारवारि सान्थालि बागानिया नेपालि राजबंशी बयबो जाथि जनगोष्ठीफ्रा हारि माहारिफ्रा दिनै फालो फालो जगदान खालामफैदों इउपिपिएलआव नाथाय 22 नं कख्लाबारि समस्तियाव सानै सागानगिरि बिपिएफनिफ्राय तिरेन बर' आरो इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथां नाथाय सानैबो सागानगिरि हिसाबै बिथां तिरेन बर' बिथाङा बिटिआरनि सागानगिरि हिसाबै बिथाङा बुंदों बिटिआरआ जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनसे सुक्ति नङा होननानै बुंदों बिथाङा मानि थाखाय बुंदों होननानै बेथ' बे माने बिसिना बे माबासो नालाय एकदम सबानो टिभिलायग्रा ना बियो बे फैसाजोंनो माबा जाजोब्बाय बियो मेनेज जाजोब्बाय फैसा आरो नोङो बे कख्लाबारियाव नों प्रमद बर'खौ फेजेननो नागिरनाय माने बे बुदभकनि फाव जागोन बे कामलान देवना लफायनायसो जागोन बेना मिथिबाय बे फाग्ला प्रमदखौ बे जायगायाव फेजेननो हानांगौ आरो आंनो दिनै कख्लाबारिनि गुबुन गुबुन जायगाफोराव आङो मेल मिटिं खुंगासिनो दङ गावथ' हायाखैनो आरो बिसिनि मिटिं होनब्लानो रावबो थाङा आरो मिथिबाय रायजो राजाया आरो रायजो राजाखौ बिदि गले गले थगायनो हाया आरो दिनै बियो हजों गावसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बैयावबो केन्डिडेट जानो नागिरदों बैयावबो होखारजायो बैयावबो केन्डिडेट जानो ओंखारदोंमोन केन्डिडेट सारखौनो मोना बियो जायगा मोनैसो बे क'क्राझार बारियाव फैलाबायबाय बे क'क्राझाराव बे ओरैनो गामलान देवना लफायनोसो फैनाय जायाखोमबा बेना जाया बियो प्रमदखौ बोरै फेजेननो हानो होनलाय गथिखे बे एकदम गैखाला आरोखि बियो बेखौ रायज्लायनानै लाबानो गैला ट्रेक्टरानो नङा बेयो बेसेबांसो इउपिपिएलआ मासि मोननानै सरकार दागोन होननानै फोरमायगोन आंथ' दा गासैथ' दासिम नोङो आइबिनि खोथा आरो बयनिबो माबायाव हिसाबाव अंकआव 26निफ्राय 28सिमा जों दा देरहाना दंख'थारो आरो नै टाइमा एसे थांबावब्लानो दोहौआ जोंनिथिं फैगासिनो दंना बे इलेक्सनसिमाव दोहौआ आरो बारायबावगोन आरो सिदा बारायबावगोन 30-32टा बे मोनखाहैगोन आरोखि बे खाथाखा खारन दोहौखौ नायब्लानो जायो आं बुंनायखौ दानाय आं बुंनायखौ दाला दोहौफोरखौ मोजाङै नायो आरोखि सिनारिफोरखौ सिनफोरखौ होनबानो बुजिखायो आरोखि नोंथांमोना जुदि इउपिपिएलआव जुदि सरकाराव जुदि फैयोब्ला आथिखालावथ' गोबां लाइमोनफोरा बेकार जेंना दं नाथाय बेफोरनि सायाव मा राहा लानाय जागोन ना बेफोरखौथ' लासै लासैनो बेखौ मावनानैथ' दिनै जोंनि लिडारफ्रा बुंगासिनो दं दिनै कर्म संस्थापन होगासिनो दङ खामानि मावनो मोननायनि खामानि मावनानै मोनजानायनि मोनसे राहा लामा बेबायदि लामा ओंखारगोन गासिबोथ' साख्रि मोननो हाया साख्रियाबो मोनगोन बिराद बुरजा मानसिया साख्रि मोनगोन आरो माखासे बिदि खामानि मावनो मोननायनि आरो जोंहा फिसा बेबायदि फिसा फिसौ इन्डास्ट्रिबो फैबाय आरो गिदिर नोङो इउनिभार्सिटि माबा माबि बायदिसिना अनेक रोखोम फैबाय बेफोरावबो एफा एनै माने खामानि मावनो मोनगोन बे रोखोम आरोखि जायखिया थांनानै थानाय राहाया दंसै आरो दा बेबायदि माने दानि बायदि माने हनै सोरनिबा जब कार्डनि फैसाखौनो जायो सोरनिबा न'नि फैसाखौनो जायो
बबेबा बुरि पेन्सननि फैसा जायो बबेबा जब कार्डनि फैसा जायो बेफोर अयनाय बिसाफ्रा बेफोर गैया जालांगोन आरोखि फारसेथिं आरोखि गतिके बे खुंथाया मोजां खुंथाय जागोन आरो जायाबाथ' गावसोरबो गाबोननो माथो होख्लायजागोन माथो गतिके बेबायदि जानाय नङा प्रमद सारा बेबायदि प्रमद बर' सारा बेबायदिखौ मावनाय नङा आरो बेखौ दस्राफ्राबो